Hello लोगोफोर नमस्ते खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै आं मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोननो शेयार खालामलांगोन आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय दोस्तों आज मैं क्या दिखाऊंगी वीडियो में आप लोग जरूर देखना आरो सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलाव अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनांगोन लोगोफोर बिदिब्ला फैदो नायलांदो नैया लोगोफोर फिसाजोआ साननैसोआवनो देरखामाना थाहैबाय आरो एखेबारे जोंनिफ्राय भिडिअ हरदो इखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनि होननानै खालामबाय आरो बिब'मोनाबो जे मिस खालामो माने गोसोखांहरबाय थायो आरो एखेबारे अनहरबाय थायो बुंखांबाय थायो बामनो लुगैदो मादो होननानै जिब्बरा टिक्लिक्लिनो देरहैबाय नैया नैया लोगोफोर माइनु लानायाव बोग्रि जानो फैदो जोङो ओमफ्राय गिदिर सासेखौ नेखोथ' होननानै दसे हाबफैबाय आरो फिसा खासेखौ लानानै बोग्रि जानो बोग्रियाबो मोनसोदो होननायखाय जानानै आरो गिदिर सासेखौ लानानै थांनोसै इसोरनि बोग्रिया दासान्दि माने नेथ'नाय जायाखै आरो आङो फिसा सासेखौ इनिखायनो दा सुटि टाइमावसो टाइम मोनदो दोननाखे थाङो नालाय न'आव Palu namun bukan tes di sini. Jangan. Palu anda. Palu ku cuma sana. Saya tamlo. Hai bro. Sana mau kan? Bah, palu kita ngelap dah pun bah. Palu. Dah jangan nih luar palu kita jangan ikut digre. Nggak, gue tuh pun ekstra digre nih. Palu kita dingin. Oh, dia nang terus. Oh, nusu dunia aja deh. Ini satu di deh. Lagau tadi ya. Lagau nasi. Labu. Ang siple nasa kan nung teman. Siple bagat tuh jadi. Kalau apa? Jasa deh nih, kapai taklif nunggu sana nih, kapas itu horo, keptong lagi sih horo. Jangan. Angya. Ikut saya deh. Ubi kedua nih kepai-pai lu di pernah nggak? Tidak. Roy kedua gini sih sih. Ngang gue tak gomer, sih ya. Tak benar. Tapi nih nggak ada. Roy kedua gini nih nak. Dosin mun kayak sang sih. Jikur Awak lah saya nato sih deh, nato game benda. Kami gini kedragam, sana gudur terloh ya. Tuh, sih gudir na. Oh, Bwigri kisah deh, kan orang kan nusro. Bye lu deh, mandi frila. Complet nah gini benda. Rasa kena gini nang itu sabda nang itu bola. Ada kayak udah kau tu berapa? Nung nani nih sumina. Oh, dah. Di sana nih son. Nung sumin cium. Ang miti tera. Nung sana lah. Hasil. Alu tu mah, alu desa. Alu zina loh ke. Sebenarnya nama. Nang tu, bagi bo. Kau yang tu demon pas semua. Alu zina loh ke. Alu zina loh ke. Bayar udah bararu. Neronang ke bah? Nang sadi palu nang. Udah semua masa karbet nang bu. Test. Mulia, Mainu lah ni apa? Bwigri jangan sih dan ya. Dari saya. ओमफ्राय लोगोफोर नै भिडिअ आं गैया आरो आं मानोना आङो केमेरासो हमग्रा जादों केमेरा हमग्रा मानसि गैया
बायद' सासे फैगोन होनना बुंदोंमोन दाबो मोनबायाखै आरो नेनो टाइम गैयाना नैबे जाबाय आं स्कुलाव लानो थांनाय सिगाङावनो बानायनाय भिडिअ आरो लोगोफोर इखौ लास्टावसो होबाय आङो ओमफ्राय माने जोंबो स्कुलावबो लानो थांनो उखा जाबाय नालाय ओमफ्राय आरो बयबो फुं सानजौफु टाइम ओंखाम ओंख्रि संनो बिराद खस्थ' जायो इनिखाय बायद' सायद' नेला होननानै जोङो भिडिअ बानाय डाइरेक्ट आंनो भिडिअ बानायबाय इनिफ्राय बायद'नो हरबाय आरो इमान जदखा माने प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानांबा मानसिफोरखौ बयखौबो फन खालामना लिंहरनांगौ आधा बायबावदोंमोन बिसोरबो नेनो हायैनि फट' आन्था दैखांनानै थांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आरो बायद'आ उनावसो भिडिअ हरनांगोन होनबाय नालाय इनिखाय दा नै आधाजोंनो बानायबाय ओमफ्राय खावसेयाथ' थांखाजोब्बाय लोगोफोर एखेरे मा खालामनो हायो फैसा मोनगोन होनलाय लिंहरलाय मायबा खालामनोलाय इदि खालामगासिनो जोंखौ दाबोथ' फैसानि नंथारा खोमा ओरैनोसो जोंखौ लिंहरनानै उखानो 10,000 फैसानि थाखायनो बेसे खरस खालामबाय जोंखौ जाबाय दे